टिपकाय पर्बतजरा हाग्रानिफ्राय गोबां बिबांनि दंफां हमदों। सा 10 दंफां सिखावफोरा बाइकजों फैनानै हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ गाग्लोबनो नाजादोंमोन। क'क्राझार आरो धुबरी जिल्लानि सिमा ओनसोल कराघाट हाग्रा रैखाथि हान्जानि गोख्रोङै सिग्रोमनायाव पर्बतजरा हालामनि टिपकायनिफ्राय गंसे ट्रेक्टरजों लांबाय थानाय माखासे साल दंफांफोरखौ हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै कराघाट हाग्रा रैखाथि हान्जा आरो टिपकायनि हान्जाजों जयै सिग्रोमनानै हर गेजेरनि समाव टिपकायनिफ्राय ट्रेक्टरजों लोगोसे दंफांफोरखौ हमनो हायो होनना पर्बतजरानि रेन्जार उमानन्द गस्वामीआ मिथिहोयो। ट्रेक्टरजों लोगोसे दंफांफोरखौ हमनो मोनदोंब्लाबो बिनि ड्राइभारआ खोमसिनि खाबु लानानै खारखोमालाङो होनना फोरमायदों। गुबुन फारसेथिं ट्रेक्टरखौ हमनायनि उनाव खमैबो सा 8 निफ्राय सा 10 सो दंफां सिखावफोरा बाइकजों फैनानै हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ होसोनानै गाग्लोबनो नाजादोंमोनब्लाबो हाग्रा बिफाननि मावख'गिरिया थासारिखौ सामलायनाय उनाव दंफां सिखावफोरा खारलांफिनो होनना मिथिहोदों। बे समाव हमनो मोननाय ट्रेक्टरनि सायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनाय खामानिखौ जागायबाय होनना पर्बतजरानि रेन्जार उमानन्द गस्वामीआ मिथिहोदों। धुबरीनिफ्राय मेहताब उद्दीन आहमेद, इनसाइड एनि बर'।